हेलो नोंथांमोनखौ जोंनि गोदान भिडिअ बरायबाय। नै जोङो दा आयुर्वेदिकनि माखासे मेडिसिन मुलि बानायनो नागिरदों। दा जोङो नैहाय जोंनि नोंथांमोनाथ' मिथिखायो जोङो दासान्दि बर' बाजार नाखि बिजनी चिरां डिस्ट्रिक्टनि बिजनी साहा 5 किलोमीटर गोजानाव जोंहा बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि एन्ड योगा सेन्टार दङ। बेवहाय जोङो माखासे गोथां जेरै निम गगोनदि बिलाइ बिदिनो बहुत बुस्थु बिफां लाइफां गोथां माबा खालामनानै जोङो नैबे आयुर्वेदिक मुलिखौ बानायगोन आरोना। माखासे गोबां बेसाद बायदों जोङो नै देखायनानै होबानो जाबाय। जोङो नैबे सजना बिलाइखौ खांदों, माखासे खांदों, माखासे गोबां बुस्थुखौ बायदों जोङो खालामगोन बिदिनो एवनानै। ओमफ्राय बे बुस्थुआ जाहैबाय आयुर्वेदिक, बेखौ जोङो फुटलि होननानै बुङो आरोना। फुटलि होननानै बुङो नैबे इन्दि बिलाइ, बे मुलिखौ जोङो फुटलि होननानै बुङो। बेखौ बेमारिफोरनाव नागोन जायफोरना बिराद सानाय दङ, सानाय सुनाय दङ, जेनेबा आथिं आखाइ सिनस्रि सिं बिदि फेन्दाफ्राव सानाय दङ, मोदोमफ्राव हाराफ्राव, बैफोरबायदि सानायनि बिसखौ जोङो नैबे मुलिजों बोनो हायो आरोना। बे आयुर्वेदिक मुलि बेयो थोंजोङैनो जों बानायनाय। ओमफ्राय माखासे बेवहाय जोङो गोबां बायनांगौ थायो, बे गोबां खरसा दङ। बेखौ जोङो बेमारिफोरनाव होगोन। बेजों मुलाम्फाया बेनो जाहैबाय जायफोरना सानाय सुनाया गोबां दङ बेफोरखौ जोङो थोंजोङै बोनो हागोन आरो। जायफोर लाजागोन, मासाज खालामजागोन, थेरापि खालामजागोन, बिसोर जोबोद मोजां मोनगोन आरो बे मुलिखौ। ओमफ्राय नोंथांमोना जुदि सोरबाफोर सानाय सुनायनि मुलि सुनाय जादों, आथिं आखाइ जिन जिन मोननाय, खर' सानाय, आरो सोरबा मासाज खालामजानोबा लोगोसे पेरालाइसिस जानाय बायदि बायदि जायफोर बेरामखौ जोङो डाक्टार अजानाव मोजां ट्रिटमेन्ट खालामनो हायाखै बा मोनाखै, खालामबाबो हामाखै, बेफोरबायदि बेरामखौ जोंनि नैबे बर' बाजार आयुर्वेदिक थेरापि एन्ड योगा सेन्टाराव लाफैनो हागोन। नोंथांमोना थोंजोङैनो जोंनि कन्टेक्ट नाम्बारावबो सोंहरनो हागोन, जोङो बेनारखौ होनानै होगोन। लोगोसे 3 मबाइल नाम्बार दङ, बेनि गेजेराव जायखिजाया मोनसेयाव बुहरनानै नोंथांमोना खबर लाहरनो हागोन जोंनाव, बेनि बागै डिटेल्स सोंनो हागोन। बेनो जोङो बे मुलिखौ दिनै बानायगोन, माखासे पेसेन्टफोरनो होगोन। लाबोनाय आं खोन्थानाय नैबे मोनसे मुलिया बानायखांनाय, जोङो दाख्लै थफ्लाबा बानायदों, थफ्लाबायाव थफ्लाब्रैखौ जोङो बाहायबाय आरोना। बेखौ जोङो सोरबा बेरामिया जुदि आथिं सानाय दङबा, हान्थु सानाय दङबा, बेखौ जों गुदुं खालामनानै नायो आरोना। बेबायदि नानानै माखासे बेरामफ्रा थोंजोङैनो बेखौ मिक्सार खालामना लाबोनो। ओमफ्राय बे मेडिसिनखौ जोङो खांनायाव गोबां परिश्रम जायो, बेनिखायनो बेहाय एसे चार्ज लानाय जायो आरोना पेसेन्टनिफ्राय। ओरैनो जों बांद्राय लाया, जों माखासे खरसा बायनांगौ थायो नालाय, बेनि थाखाय जोंहा माखासे मेनटेन खालामनांगौ जायो, बे थानाय जायो नालाय जोङो। दा बेखिनियानो। आरो नोंथांमोना माबाफोर मोजां डिटेल्स मिथिनो लुबैब्ला जोंनि कन्टेक्ट नाम्बाराव थोंजोङैनो फन हरनो हागोन आरो सोंहरनो हागोन। बेखिनियानो, गोजोन्थों, बाय बाय। मिस्टार हारिमु।